Zira miथिगौ मा खाखिनांगौ? मिथिया माथा थुर जानाय आखिनो? जानो बे समनिफ्रायनो गिदिर खननो मोनद' इनो जागोन होनदोबा ओरैबायदि खाथु इखोसो आखिनांगो बे जाबाय बिथांमोना टिउसन लाजायो आइ जाबाय आंहा जि ओंखारदों ला गोदोरा आबै नै दे गोमांगोन हर बिथां दै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायग्रोनाय जालायबाय स' आं दा फुङावनो टिउसन लाखांनानै ओमफ्राय मा होनो न' लिरबाय आरोना ओमफ्राय दा न' लिरखांनानै कलेजाव थांनो नागिरदो टिचार्स डेनि प्रिपारेसन खालामनो थाखाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबानो जाबाय फुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुं दुंदों बेसेला सान्दुं गोसा दा बोरै थांनांगोन आं दा नायलांबाय थादों नोंथांमोना थेवबो नायलांबाय थादों नोंथांमोना दा आयौ गरम जाफैलायबाय लोगोनि रुमखौ थांगासिनो कलेजाव थांनो नागिरदों सान्दुं गोसाथार नाथाय आंना हामा जानानै लाबोनो मोनाखै खेनसे खोबथेनो लाबाय आं कलेजाव थांबाय थानोसै दा खोन्थिगोन आं गोसोआव बिराद मोसानो लुगैना दं मानसिया थांनानै उन्दुनोसै आं जायो दराया मनसे दानानै मोनसे नङा नों आंखौ थिखांखानांगोनानो आंखौ थिखांखानांगोनानो Anjani mai setara nung bang kangen-kangen enggak kan kecil anak nih bam जालांबाय थायो bam जायाबा नों bam खानांगोन आंखौ आंनि जायगायाव जगोन गावनि जायगायाव जगोन लायनो आङो नों मान जनांगौयाव ओंखायनो bam नांबाय आरो नों आंखौ मोसानो नागिरदों मालाय गाबो मोसायाबा बेफोरबायदि समखौ मोनबाय थायाना इन्जय खालामनांगौ आं खामालै ओइ था नोङो खालामना नोङो अके मोनसे गोलोमजोब्बायनि मोसा सिखायदों मालाय ओइनो माबा दा भिडिअ लानायखाय रोंलाना मोसानो गावा बिथांमोना गाबोन मोसानो नागिरदोंनो ओइनो सासेया लाजिबायना मादे बिसोरनिया मालाय मबाइलाव नायनायसो बिसोरो मालायनि कपि खालामो बिसोरो स्टेप रोंखाया बिसोर खामानि मावाखै ओरैनो जगासिनो ओइ मा अमिनासो नुहुरग्रोदो मायबा सिखायगासिनो बिराद इन्टारेस्ट
Mana? Aku tuh udah kekunci deh di kalamin dah deh. Kasih aku, enggak. Status singkat terus. Sengkebun. Pikiran ya rin cetar. Neng leman mas ya? De Nejat Tina Medamji, Tina Bro Channel, Sarap Kerap Kalam. Tina. Pasok Idris. Dan serang aktor. Nih. Dan aktor. Bayo Umi Tupa. Asik dari Genang. Missing asik aktor jangan tuh. Nggak, oh missing aktor nih, handsome boy. Good job, good. Sonde. Tapi Lukman nih kena ngotang nang sari buki bisa kan dari mana? Kain master di mana? Angkain master mana ya? Ngapa nih ini? Inso dong. Intro dong. Ambo insur kena best. Kain master kesembilan sih mila. Ang use kalam runga. No problem. Kain master masuk kos. Use kalam Abang runga. kalau itu mah watermark engkaro. Mania. Insutnya? Engkara. Mangkara bra. Kemana lagi? Oh, kemana ya? Balik nang direct. Bangsinan pa yali. Oh, turun ba? Oh, jangan kenal. Stop ini. Ikaw sir na gun bhai. Teacher ni na maba. Siapa kok? Student namba ikini lu jangan aro. Ini vlogger sana. Oh guys, ini ya. Saya ini sangat good decoration kalam itu nih. Ini mana? Oh jangan jalan lagi. Jangan lo mau ini. Mau ti. Vlogger ke sana. Di mana? Ang nengah. Nai ba ubule. Beda thằng rơi. Thằng bây giờ thằng tôi sẽ Muna bay. Sama lah nomoni kita tu. Oh, thang apa thade ni suruh. Ayo masih ba, muzang ba, bunyi nanga. Singkat atau ni? Okay. Thank you for watching guys. Bye bye.